गैया खिन्थु माबा माबि होनो होननानै बुङो खिन्थु जोङो बुंदों आसामाव असमियाफोरनि दबथायनायाव पुलिसनि अत्याचाराव खुनु मोनसे जौगाखांनाय जानो हाया बर'नि निरापत्ता जानो हाया बेखायनो जोङो आलादा रायजो मोनब्लाल' थांनानै थानो हागोन आरो जौगाखांनो हागोन आरो पुलिसनि अत्याचारनिफ्राय बारग'नो हागोन होननानै जोङो खेबले खेबले बुंबाय थादों अदेबानि दानि सेन्ट्रेल काउन्सिल रिप्रेजेन्टेटिभ रामबिलास पासवाना बुजिनो मोनदों बिथाङा जोंनि लेन्ड प्रब्लेम हानि प्रब्लेम साख्रि बाख्रिनि समस्या बा जोंनि जौगाखांनाय बा पुलिसनि अत्याचार बेफोरनि सोमोन्दै बिथाङा बुजिनो हादों होननानै जों सानदों दा जाय हक जों दा गुरुत्व होनांगौ बाथ्राया जाहैबाय जे सोमावसारनायखौ जोङो जरदार खालामनो हायाब्ला जोङो रायजोखौ गोरलैयै मोननायाव गैया जों बेखौ दा स्पष्ट नुनो मोनदों आरो हयथ' रायजो मोननो थाखाय एसे गोलाव सम सोमावसारनांनो हागौ जे सोमावसारनाया हयथ' 5 बोसोरबो जानो हागौ 10 बोसोरबो रायजोखौ जों मोनगोन दिनै पान्जाबाव 10 बोसोर जालांबाय थेवब्लाबो जेबो मोनसे जायाखै आरो काश्मीरावबो जानाय बायदि मोनदों सोमावसारनाय जाखांदों जोंनावबो हयथ' बिब्दिनो मोनसे गोख्रों गोलाव सोमावसारनाय